जोंनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोरनि आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनावहाय जा समयसाफोर दङ, जा जेंनाफोर दङ, जा इसुसफोर दङ, बेफोर गासै इसुसफोरखौहाय सोरखारजों गोरोबनानै माबोरैहाय मावफुंलांनो हागोन, बेनि थाखाय जोङो बे इउनियन अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ जों दिनैहाय दानाय जादों। आच्चा, मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै 2026 इंराजि मायथाइनि मार्चनि 3 थारिख। दिनैहाय जोङो बिटिसि प्लास बिकेडब्लिउएसि बे मोननै काउन्सिलनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोर दङ, जायफ्रानाखि बिपिएफखौ सापर्ट खालामो, बिथांमोनखौ जोङो गासैखौबो ज' खालामनानै जोङो दिनैहाय मोनसे एक्स एनडिएफबिफोरनि मोनसे जोङो इउनियन दादों। इउनियना जोबोद खोनानायाव गोरलै आरो जोबोद गुसुं आरो जोबोद सिम्पल। जोङो नाम होनाय जादों बे इउनियननि नामखौहाय। इउनियननि नामानो जाहैबाय इउनियन अफ एक्स एनडिएफबि। जोंनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोरनि आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनावहाय जा समयसाफोर दङ, जा जेंनाफोर दङ, जा इसुसफोर दङ, बेफोर गासै इसुसफोरखौहाय सोरखारजों गोरोबनानै माबोरैहाय मावफुंलांनो हागोन, बेनि थाखाय जोङो बे इउनियन अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ जों दिनैहाय दानाय जादों। बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन, जाहाथे जोंनि फारसे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जा समयसाफोर दङ, बेफोर समयसाफोरखौहाय जाहाथे सोरखारा मावफुंलांनो हायो। बेनि थाखाय जोङो सोरखारजों अरायसम थाबाय थानानै जोङो खामानि मावलांबाय थागोन। जोंनि समयसाफोर माखासे दङ। बेफोरनो जाहैबाय, जोंनि जा केसफोर दङ, बे केसफ्रा दिनैसिमहालागै सुफुं जायाखै, जोबाखै, खालास जायाखै। जोंनि केसफोरा मालाबा मालाबा बिदिनो वारेन्ट फैयो, मालाबा मालाबा एरेस्ट वारेन्ट फैयो, बेबायदिनो सम सम फैगासिनो दङ। आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि सिगाङावहाय जायफ्रानाखि जेलनिफ्राय गबोदोंमोन, जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि लोगोफोरा, नाथाय आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनावबो बिथांमोननि केसा सोलिगासिनो दङ आरो दिनैसिमबो वारेन्ट फैनानै, मालाबा एरेस्ट वारेन्ट फैनानै जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि सोद्रोमाफोरा मा जादों, जेलावहाय थांफिननो गोनां जादों कर्टनि थ्रुयैहाय। बेनिखायनो जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबां केसेसफोर दङ, जायफोरनि मोदोमावहाय केसा नांथाबनानै दङ, सिबिआइ केसानो जायाथों मानो, एनआइए केसानो जायाथों मानो, जिखि जाया केसानो जायाथों मानो, जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि मोदोमनिफ्राय जाहाथे खारलांजोबो, जाहाथे सोरखारा कर्टजों सावरायनानैहाय बेफोर गासैबो केसफोरखौहाय फोजोबो, जों उदां जानो हायो, जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिनि जा न'खरफोर खुसि जानानै जाहाथे गावबा गाव न'खराव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा अरायसम गाव गावनि बिमाफोरजों, बिसिफोरजों, गथ' गथायफोरजों जाहाथे जयैनो संसार जालांबाय थानो हायो। बेनि थाखायनो जोङो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जाहाथे बे केसफ्रा जोबो, बेनि थाखाय जोङो दिनैहाय बे जोंनि इउनियन अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ जोङो दानाय जादों। बे रावनिबो एगेन्स्टआव नङा। सोरबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सोरबा वेलफेयार एस'सियेसन अफ एक्स एनडिएफबि, बेफोरनि एगेन्स्टआव नङा। जोङो बिपिएफ सापर्टार गोजा, जाहाथे जोङो बिपिएफनि अननायखौ मोनो। गिभ एन्ड टेक पलिसियावहाय जोङो बे खामानिखौ मावलांगोन। बिपिएफखौनो जों सापर्ट खालामलांबाय थागोन, जाहाथे बिपिएफ सोरखारा आरो बिजेपि सोरखारा जोंनि केसफोरखौहाय फोजोबनो हायो। गोबां माने जोंनि समयसाफोर दंबावो। सोरबा सोरबा रिहेब मोनाखै दिनैसिमहालागैबो। 4 लाखखौ सोरबा सोरबा मोनबाय, नाथाय माखासेफोरा 4 लाख थाखाखौहाय मोनाखै। जाहाथे बिथांमोननोबो जोङो होफिननो हायो, बेनि थाखाय जोङो मोनै एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जा लिस्ट दङ, बेफोरखौ जोङो कालेक्ट खालामगोन। आरो लोगोसे जायफ्रानाखि मोनबाय 4 लाख थाखाखौहाय, बिथांमोना जाहाथे बिटिसि सोरखारा बा बिटिसि सोरखारा थ्रु आसाम सोरखारनि थ्रुयैहाय माबा मोनसे होबावनो हायो नामा, बेफोरनि थाखाय जोङो आसाम सोरखारजों आरो बिटिसि सोरखारजों जों सावरायगोन। आरो जोङो थाबैनो साननैसोनि उनावहाय मोनसे मेम'रेन्डाम जोङो थयार खालामनानै जोङो हाग्रामा महिलारि सार, बिटिसिनि चिफ मानगोनां बिथांनो जोङो गथायगोन। मेम'रेन्डामावहाय जोंनि मा मा डिमान्डस दङ, मा मा इसुसफोर दङ जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि, बेफोर गासैखौबो लिरजोबनानै जोङो हाग्रामा महिलारि सारनो जोङो गथायगोन। लोगोसे सानजाहा सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबांथार गामियानो हाबालासिनो थाबाय बिटिसिआवहाय। माथ्र खमसे खम एसेल'थार गामिफ्रा बिटिसिआवहाय भट होनो मोननाय जादों थांनाय 2025 मायथाइयावहाय। नाथाय बिथांमोननि हा हु, बारि बागान, गासैबो बिथांमोननि डकुमेन्टसफ्रा बिटिसिआवहाय हाबजोबाखै। जाहाथे बै भट होनो मोननाय बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामिफ्रा आरो गामिफोरनि जा डकुमेन्टसफोर, बारि बागान, हा हु गासैबो जाहाथे बिटिसिआवहाय हाबजोबो। आरो जाय गामिफ्रा बांसिनथार गामियानो हाबाखै, जाहाथे हाग्रामा महिलारि सारा हाबै गामिफोरखौबो, बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि हाबै गामिफोरखौबो थाबैनो आसाम सोरखार आरो। सेन्ट्रेल सोरखारजों सावरायनानै जाहाथे थाबैनो सोस'नो बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि थालांनाय गामिफोरखौहाय। बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारनो, बिटिसिनि चिफ मानगोनां बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम लिरनानै बेखौबो जों सोफादेरनानै हाग्रामा महिलारि सारनो जोङो गथायगोन। आरो गोबां इसुसफोर दंबावो, जायखौ जोङो दिनै बुंनानै फोजोबनो हाया, गोबां सम नांगोन बेफोरखौ बुंजोबनो थाखाय। जायखिया बेफोर खामानिखौनो मावफुंनो थाखाय जोङो दिनैनि बे जा इउनियन अफ एक्स एनडिएफबि, बे आफादखौ जोङो दानाय जादों। बे सोरखारनिबो बिरुदि नङा, बिटिसि सोरखारनिबो बिरुदि नङा आरो डिफेन्स फर्सेसनि बा जायखिजाया एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि बे बिथांमोननिबो जेबो एगेन्स्ट नङा। जोङो सोरखारजों थानानै जोंनि जा समस्याफोर दङ, बे समस्याफोरखौहाय जाहाथे सुफुंजायो, बिनि थाखायसो जोङो खामानि मावलांनो थाखाय, सोरखारखौ हेफाजाब मोननो थाखाय आरो सोरखारनिफ्राय जोङो हेफाजाब मोननो थाखाय बे इउनियन अफ एक्स एनडिएफबि, बे आफादखौ जोङो दिनै दानाय जादों। नोंथांमोना दिनै गोदानै दानायनि बे इउनियन अफ एक्स एनडिएफबि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ लानानै साबेसे सोद्रोमाया बे कमिटियावहाय दङ आरो मोनबेसे जिल्लाखौ लानानै दानाय जादों? बेवहाय जोङो दिनैहाय सेन्ट्रेल कमिटिखौ दानाय जादों। फुल फ्लेजेड नङा बियो। माखासे बिबानगिरिफोरखौ जोङो सायख'दों, जायफ्रानाखि गावसिनि बिजि समावब्लाबो एसेब्लाबो फ्रि टाइम बर'ननानै खामानिखौ मावनो हायो। बे हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै बि नायजाब बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो कालिल कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। लोगोसे जिएस, जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो एम आवगाय बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। एसिसटेन्ट सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'दों बुगदाव उदालगुरिनि बिथाङा, लोगोसे सन्जु बरदलै बिथांखौबो जोङो एजिएस हिसाबै जोङो सायख'नाय जादों। ट्रेजारार हिसाबै जोङो बि बुन्थुम बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। डिपुटि ट्रेजारार हिसाबै जोङो मिजिंथि, बि मिजिंथि बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। गासै दिनै जा बिबान मोनबाय, बिथांमोननो बिबान होबाय, बियो जादों गासै 16 जन दङ। माखासेखौ आं बुंथ'लिया। आरो गासै दिनैहाय प्रेजेन्ट दङमोन गासै 57 जन। जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा बेवहाय हाजिर दंफैयोमोन।